गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ फोरोंगिरि गैयैनि जोबोद जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गंसे फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव ब्लकनि सिङाव थानाय 787 नं लताबानि आलोकजन मुंनि गंसे फरायसालिया, जाय फरायसालियाव सा 715 फरायसाफोर दङ, नाथाय सासेल' फोरोंगिरि जानायनि जाहोनाव गाव हारसिंनो फरायसालिखौ दैदेननो गोनां जादों। बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महत चन्द्र नार्जारि बिथाङा रायजो सरकारजों लोगोसे बिटिआर सरकारखौबो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायाव एबा सोलोंथाइखौ गुन गोनां खालामनो थाखाय बायदि रोखोमनि हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेबादि फरायसालिफोराव फोरोंगिरियानो गैयाब्ला माबोरै फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन होननानै सरकारनिसिम सोंथि खालामदों बिथाङा। दानिया फैदों मोनसे खौराङाव। गुवाहाटीआव होस्रांजानाय बर'फोरखौ मिरु आरो अनसाय आफादनिफ्राय गुवाहाटी नोगोरमानि बरबारि ओनसोलनि बाथौ मन्दिर कर्टआव आसाम सरकारजों सिलिंखार आरो थेर-बेथेर खालामजानाय बर' फिसाफोरखौ खौरां लाफैनानै अनसुंथाइ होफैदों आरो बिनि सायाव आसाम सरकारखौ थाबैनो हेफाजाब खालामनो थाखाय थाबैनो खावलायहरदों। बे हारसा बुरिया गाव सानमारैनो बर'फोरखौ गुन्दा बुंमारदोंमोन ना? मा जामारदोंमोन जाथाया मैया बाक्सा जिल्ला एबसुआ बुंनाय बादिब्ला जाय फोरोंगिरिया बुजादोंमोन बे फोरोंगिरिया गोबाव साननिफ्रायनो गाज्रि आखु दिन्थिनायसोमोन। गावनि फरायसाफोरनि सिगाङाव फरायसाफोरनो फन हरबाय थायोमोन, भिडिअ कल खालामबाय थायोमोन, नम्बरखौ ब्लक खालामब्लाबो गुबुन नम्बरजों फन हरबाय थायोमोन नि अजद होदों बाक्सा जिल्ला एबसुआ। बेबादिनो गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखायनो बाजारनि सानैसो सुबुंफोरा एबसु अफिसाव लाना थांनानै सोंनायाव मोजां खोन्थानायनि बुदों होनना बुङो। बे जाथाय जानायनि उनाव साननै सिगाङाव सासे बुरिया आसामाव बर'फोरनि जायगायानो गैयामोन जायगा होदोंसो, लोगोसे बर'फोरखौ गुन्दा होनो एबसुखौबो गाज्रि बुंदोंमोन। बे सासे बुरिया ट्राइबेलफोरानो बे हानि गिबि थागिबिमोन, बिसोरसो उनाव फैनायमोन, बिसोरनोसो हा होदोंमोन होनना बुंनांगौ, नाथाय बर'फोरखौसो बेबादि बुंबावदों। बाक्सानि सालबारियाव जादोंमोन जाथाया। बाक्सा जिल्ला एबसुआ खौरांमेलनि गेजेरजों बे हारसा बुरिखौ सोरबा फोरोंनानै खोथाखौ बुंहोदों होनना बुंदों। बेनि नायबिजिरनायखौ खालामगासिनो, सोरनि थिननायाव बेखौ खालामदों बेखौ मिथियोब्ला आयेननि मददजों उननि समाव खामानिखौ मावगोन होनना बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिसायख'थिनि थाखायनो आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव 7 आरो 8 जुनाव जानो गोनां हायार सेकेन्डारि गिबि बोसोरनि आनजादखौ फावसायबाय। गुबुन जिल्लाफोरनिया बे खालारावनो जागोन, नाथाय कार्बि आंलंनियाल'सो सोलायगोन। गिबियावनो दैबानानि थाखाय समखौ सोलायदोंमोन, दायो बिसायख'थिनि थाखाय सोलायदों। सोमोनांथाव, फरायसाफोरजों खेला गेलेनाय बादिसो जादों। 27 मे खालि एसटिकआ गोदानै मोनसे नटिस दिहुनना होदों। 18 मेनिफ्राय जानो गोनां सानथामनि आनजादखौ 6, 7 आरो 8 जुनाव थि खालामदोंमोन। गुबुन जिल्लाफोरनियाव थि समावनो जागोन आनजादा। कार्बि आंलंआवबो 6 जुननिया जागोन, 7 आरो 8नियाल'सो जानाय नङा। मख'जाथावदि 8 जुनाव जागोन बिसायख'थिया कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बिसायख'थि। गोदान नटिसखौ कन्ट्रलार अफ एग्जाम पंकज बरखातर बिथाङा होदों। दासिम भिडिअ बेखिनियासो। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।